Hả? Cổ lòng bác còn nó thấp bác sự. Hello guys. Hello guys, welcome back to my YouTube channel. Angni Geremsha Dwimary channel nusku गासैखौबो बराय हरनाय थाबाय. दिनै जों माबायाव थांदोंमोन दारागाव थांदोंमोन दहाय. ओमफ्राय इन्ट्र खिनिखौ दहाय बानायनाय जायाखैमोन आरो आदिखान्थ दासो बानायनाय जादों. माने दहाय दारागाव थांदोंमोन दुगैनो होननानै ओमफ्राय एसे पार्टिबो खालामना फैबाय आरोना. स' बे पार्टि खालामनायाव एसे भिडिअ खालामनाय जाबाय. नोंसोरनो भिडिअखौ शेयार खालामसै. नोंसोर नायदो माबायदि मोनो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो. ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामना हो गोसो जायोब्ला नोंसोरो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय. स' नोंसोर भिडिअखौ नायबाय थादो आरोना जोबजासिम. स' नायगोन ना नाया? नाय बिदिब्ला लोगोफोरजों दैमा मोनफैबाय. मा दैमा बेयो? आइ थिंक दिरिं दैमा बेयो. दिरिं दैमाखौ बारनानै थांनांसिगोन आरोना जोङो. बै जा दलं दंमोन खिन्थु दलङा बायदो. ओंखायनो दलं साखिनो थांनाया नै गाहायथिंसो हाबलांनांगौ जादों. दैबानायाव बायदो होननाय खोनादोंमोन आं. गारि फैलायबाय. धुला बापरे धुला. इमान धुला थै. बा गोजौ थिखांनांगौ. लागाव जोंनिया लागाव हनुमान गेराव. Wani dulu nanti dulu baik man. लोगोफोर लामा आन्दाय फैबाय सर्टकाट लामाजों फैनानै माथिंबा साफायना लाबाय. बै आइजोनो होनदों दा गिदिंफिननो गोनां जाबाय. माथिंबा फायरायना लादो गोरोंफोरा. To hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees waiting for the summer, knowing there's nowhere to go. 'Cause I am happy on this island, wanna be my farmland. I don't ever want to leave, I'm in a tropic club.
जालायबाय आरो ना माबा मोनसे फैबाथाय बेबायदिनो होलांग्रोनांगो पियाज बिगुरखौ नङाबा जाथारा बेसांबा लायो बेयावबा दाबा जागौबाय दे गिबाय थांसै एबार हा CRP फोरा सोंदों जोंखौ बहानिफ्राय फैदों होननानै खोन्थालै आरो नामखौ खोन्थालै जाबायदि Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we couldn't higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am, 'cause I've been laying under palm trees waiting for the sun. फाइनालि गाइस फाइनालि थारैनो मोनफैबाय जों जायगायाव स' नायदो नोंसोरो बेखिनिनिफ्राय जिखिनि भिउ नुयोना बेखिनिखौ माने बयबो जायफोरा फैफेरनाय मिन्थिखायो माने बुंलायनो नाङा जायगानि नामखौ बेखिनिनिफ्राय जिखिनि दा भिउ नुगासिनो नोंसोरो बेखिनिखौ माने सिनायाखायो माने दारागाव होननानै सिनायाखायो माने बेखिनिखौ नायदो वाव असम ना बया हिट नुखादों खिन्थु तामाम हे बापरे तो लोगोफोरजों दा गारिखौ आरो साहाथिं लाबोथारबाय हाग्राबारियाव बिसोर माने लोगोफोर आरो लोगोफोर दंबावोमोन ना बिसोर माने पुरा भितरखिसो दोङो हाग्राबारियावसो दोङो माने बेनिखायनो जोंबो बिसोरदो फैफाबाय आरो ना गारिखौ दोनबाय दोननानै थांसै थांनानै इसोर मा खालामहैदों नायनोसै ओइ गारिया लक खालाम लक खालामबावगारदों नामा दे थाबनो थांनांगौ इसोरखौ मा खालामहैदों मा खालामहैयाखै नायनोसै इसोरखौ थु लुक गाइस मा खालामगासिनो लोगोफोरा नायदो वाव मेन अमा बेदर माथो अमा बेदर खावनो नागिरदों बिसोरो जोंथ' जेबोखौनो गम मोनाखैमोन लास्टआव फैनानै बिसोर जि मा प्लेनिं खालामगासिनो बा बम गिदिर माथो मोनगोन ना बेबायदि गिदिरबा इसोरसो मिथिसिगोन आरो मा खालामा दिनै वाह दे खावदो थाबनो Memories die out too hard. We were traveling the mountains just to find the loudest seas. We sat down by the fire, knowing we couldn't higher, but we didn't know that yet. So if you want something to hold on to, gotta find it first. But here I am. बिदिब्ला लोगोफोर भिडिअ बेखिनियानो जाबाय आरो ना भिडिअखौ आरो खालामनाय जादियासै मानो होनोब्ला जानायावनो लोंनायावनो दुगैनायावनो माने खालामनाय जादियासै ओमफ्राय फैनायावनो मोनाबोबाय दा मोनानानै ओमफ्राय जों दा नैबे सकआव नया बेस्टि सकआव मम' जागासिनो ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो भिडिअखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो ना मा बुङो बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थागोन